Oh hi guys, जोंनि मोनसे बिराद गिलु बालु खामानि मावनो थांगासिनो दङ। मा खामानि मावनो नागिरदों नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। दसे उनाव नुगोन। ओरैफोरलाय ओइथिंजाय हैद माथो ओरै मानसि दङ। ओरैहाय खुसेंग्रा गुदुं नागिरदों खुसेंग्रा मोनबायलै नै मासे बादसाला मासेल' मोनबाय जोङो। गुदुं दंबाबो खुखिया लुबाबो ओंखारा ओमफ्राय नै बेबो नामा खुखियानो गैया बे हारसिंसो। Oh.